बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावनाय थाबाय। आंनि मुङा प्रकाश बसुमतारी। आंनि बे दा बावै जाना थांनाय जितु 2022 सीसी एग्जामा दाखालि जितु रिसेन्टलि ओंखारबाय, बेयाव आङो ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार बिडिअ हिसाबै उथ्रिनो हाबाय। आं बेखौ बहुत गोजोननाय मोनदों। जितु आंनि बे जार्नि जितु APSC नि जार्नि बेयो आसलते UPSC निफ्रायसो स्टार्ट जानायमोन। आङो आवगाय UPSC लिरनायमोन। आं कन्टिनिउसलि UPSC खौ आङो 6 टाइम्स लिरनाय जाबाय मेन्सआ। 6 टाइम्स मेन्स लिरनानै बे एबाराव माने आं दाथ' माबा खालामबाय थानायमोनथ' LLB ल' खालामबाय थानायमोन आङो JB ल' कलेजाव। बे समावनो एडभार्टाइजमेन्ट आं ओंखारना होबाय नैबे APSC निया। ओमफ्राय पस्टआबो बहुतमोन एबाराव 913 बिदि नुनायखाय आंबो सानबाय दे खनसे लिरनाय नायनो, जितु सिगाङावबो लिराखै। खिन्थु इनिशियेलि आङो माने एकदम मोनथारनांगौ जितु UPSC आव आं जेरैहाय माबानायमोन, UPSC आवथ' ओरैबायदिमोन आङो माने बे गैयाबा जेबो गैला बिदि लिरोमोन आरो आं। खिन्थु APSC खौ आं बहुत आरामै लिरनाय आरो दे मोनबाथ' मोजां, मोनाबाबो आरो जेबो नंला बेबायदिमोन आरो। ओमफ्राय बिदिनो फरायनायाथ' जितु आरो मोनसे साडेन टुइस्ट होनना बुंगोन आं बेखौ लाइफआव। खारन जा आं जितु UPSC नि सिलेबास जितु लिरबाय थायोमोन, आं फार्स्ट जितु लिरनाय बेयावथ' अपसनेलबो दङमोन नालाय, अपसनेल मोननैमोन UPSC आ। बिनि उनाव बाखि 5 टाइम्स जितु आं लिरनाय, बे 5 टाइम्सआव जोंनि नैबे जितु माबानि सिलेबास APSC नि माने सिलेबासा प्राय मिलायना होबाय। नै एबारनिफ्राय सिलेबासा जितु सोलायनाय जादों, स' आं बेयाव माने जथेस्थ' एडभान्टेज मोनबाय आरो आङो। जितु आंहा बेसिक जितु जोंनि जितु सिभिल सार्भिस प्रिपेरेसनाव, बे प्रिपेरेसननि टार्माव जोङो बेखौ स्टेटिक पार्ट होनना बुङो आरो। स्टेटिक माने जों जितु जों इण्डियान पलिटि फरायो, इक'नमिनि बिसय फरायो, बेफोर स्टेटिक पार्ट किसुमान थायो। बे जितु आंहा फाउन्डेसना अलरेडि माने स्ट्रंखामोन नालाय, बेखायनो आं स्टेटिक पार्टआव एसेबां माने समयसा मोनासै। आरो नैबे एबाराव जितु जोंहा आसामनिफ्राय जग्राफि, आसाम हिस्ट्रि, बिनि मोनसे मोजां पार्सेन्टेज माने 30-35 सामथिं बेबायदि माने बे आसामनि उपरावनो सोंनाय जागोन माने बेबायदि दंखायोमोन नालाय, बेवहाय आंबो सानबाय होमबा बे पेपारखौ फरायनांगोन। बाखिखौथ' एसेबां आंनो प्रिपेरेसन नांला, स' बाखिखौ आं बिदि बेक माने प्रिपेरेसनबो नाङाखै। खिन्थु नैबे आसाम हिस्ट्रि आरो आसाम जग्राफि बेखौलाय आं बहुत फरायनांदों, खारन आंहा बिजों टाच गैयामोन, आंहा नलेजबो गैयामोन। आसाम हिस्ट्रिखौ आंथ' सासे हिस्ट्रियावबो आं नेट क्लियार खालामनायसो एसिस्टेन्ट प्रफेसरखौ, होमबाबो आङो आसाम हिस्ट्रिखौ आं फरायाखैमोन। खिन्थु एबाराव माने आं सानबाय जितु क्रेक खालामनोबाथ' आसामनि बिसय फोरोंथारनांगोन, खारन सार्भिसानो जा आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन। स' बेवहाय आं सानबाय दे बे पार्टखौ मोजाङै नायनोसै होननानै। स' बे पार्टआवल' आङो एसे माबा मोननाया बिदि आरो। आं बेनि बिसय आं बेखौनो बुंनो सानो, जाहा जितु फर्मार जाहा प्रेसिडेन्ट डक्टर APJ आब्दुल कालाम जितु खोथा बुंनायमोन जे गिदिर साननांगौ, ड्रिम बिग, माने साननायानो गिदिर सानखानांगोन। जुदि गिदिर साननो हायाबोला माने जेबो लाइफआव खालामनो हाया। माने साननाया गिदिर साननांगौ, बेनिफ्राय मोजाङै गाइड लानांगौ, गोरों गोराफोरनिफ्राय सोलोंनांगौ, ओमफ्राय पेसेन्स थाथारनांगोन, कमिटेड जानांगोन जितु मिशन दङ, ओमफ्राय गावनि 100% होथारनांगोन। आङो कचिंखौ स्पेसिफिकेलि APSC नि बिदि आं लानाय जायाखै। माने आं जितु सेल्फ स्टाडि होननानै बुंनांसिगोन बेखौ। खिन्थु जितु आं UPSC नि थाखाय जितु कचिं आं दिल्लीयावनो थाखायोमोन नालाय, दिल्लीयावनो आं अलरेडि मेन्स खननै आं लिरखानाय सिगाङाव। स' बेवहाय आंनि थाखाय माने कचिं प्रयजन गैयिहाय मोनबाय, आं बेखौ आं लायासै आरो। अके थेंक इउ। आंखौ सोरबा UPSC थांनांगौ होननानै बिदिखौलाय एडभाइस आंखौ रावबो होफेरनाय गैया। खिन्थु आं माबा मोनसे उन्दैनिफ्रायनो, उन्दै माने क्लास 10 फोरनिफ्राय माने एसे माबाया दंखायो, मोनसे सिभिल सार्भिसखौनो आङो खालामथारगोन बिदि। बेखायनो आङो सानबाय दे जितु मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनबाय, गासिबो जेरै फार्स्ट डिभिजन मोनबोला साइन्स लायो, आंबो बिदिनो साइन्स लाबाय। खिन्थु माने आं उनाव नायबाय इन्टारभिउखौ, बै समाव माबा ओंखारोमोनलाय कम्पिटिसन साक्सेस रिभिउ बिदि माबा मोनसे मेगाजिन दङमोन। बेयाव बहुत माने नुयोमोन आङो, माने आर्ट्सनिफ्रा पास जायो UPSC बिदि आरो। आं बै समाव खिन्थु नलेज गैयामोन दै, माने जिखुनु साबजेक्ट अपसनेल लिरनो हायो, इन्जिनियाराबो जे लिरनो हायो, मेडिकेल स्टुडेन्टआबो जे लिरनो हायो, आंहा आइडिया गैयामोन बै समाव आरो। खिन्थु बिदिनो लासै लासै बे नलेज हाबलांबाय। ओमफ्राय बे 11, 12फोरावथ' खास बिदि माबा गैयामोन आरो। खिन्थु बै समावनो आं थिग थांखांखानाय, माने आं इन्जिनियारिंबो लिरा, आं मेडिकेलबो लिरा,
नाङा आंनो होननानै बेखौनो आं सेकेन्ड आंनि जितु 12आव आङो आंखि साइन्सखौनो आं साइन्सआव लाबाय बाय'ल'जि आं लिराखैनो एग्जामखौनो मेथ्सल'सो लानाय 4th साबजेक्टखौनो गारस्रानाय आंनो मेडिकेल नाङा होननानै ओमफ्राय इन्जिनियारिं मेथ्स लिरासै आं स्ट्रेट BSc आं खालामबाय इक'नमिक्सआव बिदि आरो सार IAS अफिसार बा IPS अफिसार जानो थाखाय लाइमोनफोरखौ माबायदि थिनगोन IAS IPS आथ' बे जोंनि इण्डियानि बिथोराव सबसे टप लेभेल अल इण्डिया सार्भिस बियो दा बे सार्भिसनि थाखाय आं बेखौनो बुंनो सानगोन जे एकदम इनिशियेल स्टेज जितिया लार्निं स्टेज माने उन्दैनिफ्राय आं बेखौ बुङाखै जे एकदम क्लास 3-4 निफ्रायनो एकदम IAS IPS बिनि माबा नांगौ बेखौ बुङाखै बे टाइमावथ' गथ' समसोथ' गेलेनोबो नांगोन फोरिनोबो नांगोन रंजानोबो नांगोन बिदि आरो खिन्थु जितु बेसिक माने जेरैहाय हमना ला राइटिं स्किल बे एग्जामनि मोनसे रिक्वायारमेन्ट राइटिं स्किलफोरखौ बानायनाया जोंहा लासैसो बानायनांगोन स' बे उन्दै टाइमनिफ्रायनो बानायलांनांगौ आरो बेखौ लासै इंलिसफोरा मोजां जानांगोन लिरनायफोरा बुंनायानो जा लिरनायानो जा माने बे राइटिं स्किलखिनिखौ जथेस्थ' उन्दैनिफ्राय बानायलांनो हायो आरो